साखै फमिला दा दिनैसिम फमिलाया न' लुनानै होफैनो हाबाय। जोंनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय रिलिज खालामनायनि बेलायाव खामानि मावनो थाखाय जोंनि जेसेबां जेंना दङ आरो जायफ्रा जेलाव दङ फास्ट ट्रेक ट्रायल सोलिबाय थादों बिथांमोननिबो खामानि मावनो थाखाय आरो जोंनि एसबिसिआ रिहेबिलिटेसन दाबो मोननो गोनां बाखि दङ बेनिफ्राय जोंनि किसुमान मोननो गोनां साख्रि बाख्रिनि बेलायावनो जा जिखुनु खामानि मावनो थाखाय गभर्नमेन्ट लेभेलाव माने गभर्नमेन्टजों टक खालामनो थाखाय आरो जिखुनु पार्टिजों टक खालामनो थाखाय मोनसे कोर कमिटि इउनिमासलि मोनसे डिसिसन लानानै मोनसे कोर कमिटि दाना होनाय जाबाय बे साबजेक्ट कमिटि बेखौ दिनै मिडियानि गेजेरजों सावराय जाबाय बेनिफ्राय जों किसुमान ससियेल रिफर्मसनि खामानि जिथु जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि हिसाबै जों लाखानाय दङ बेखौबो जों मावनो थाखाय एक्सन लानो थाखाय बे मिडियानि गेजेरजों जोंनि गासै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जिल्ला आफादफोरखौ मिडियानि गेजेरजों जेरै एन्टि ससियेल खामानि ड्राग्स जौ जुवा माने एडाल्टारि बायदिसिना बेफोरखौ बोरैहाय मिनिमाइज खालामनो प्रशासनजों लोगो लानानै जोंनि बेफोर ससियेल रिफर्मस एन्टि ससियेल खामानिफोरखौ मिनिमाइज खालामनो थाखाय फोसाबनो थाखाय बेफोर खामानि मावनो थाखाय जोंनि गासै जिल्ला आफादफोरखौ बे मिडियानि गेजेरजों बिथोन होनाय जाबाय जों बेनि सोमोन्दै गभर्नमेन्ट लेभेलाव जों दिल्लीयावबो खननै सावरायदों आरो जोंनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माजोंबो सावरायदों जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथांजोंबो जों सावरायदों जों जेसेबां बार सावरायो जोंनि मुंख्लं नखरफोर मोननो गोनां जितु एसबिसिआ अनसुंथाइ बेनिफ्राय जोंनि रिहेबिलिटेसन मोननो गोनां बेनिफ्राय जिथुनाखि जेलाव दङ ट्रायल सोलिबाय थादों आन्डार ट्रायलाव दङ बेनिफ्राय जोंनि खाथि खालानि रायजोफोरा दङ जेरै नागालेण्डआव दङ मणिपुराव दङ केस बेनिफ्राय मेघालयआव दङ वेस्ट बेंगलाव दङ अरुणाचलाव दङ बेनिफ्राय खाथिनि हादर नेपालाव दङ जोंनि सोद्रोमा जेलाव दङ भुटान जेलाव जोंनि सोद्रोमा दङ बेफोर गासैखौबो माने जों गभर्नमेन्टनो बारे बारे इन रिटेन लिखित भाबै जों मेमोरेन्डाम होदों आरो सावरायनायावबो मेन कोर इस्यु हिसाबै जों बेखौ बारे बारे जों पुट आप खालामदों आरो मुंख्लं नखरफोरजों जोंनि सोद्रोमाफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा कन्टिनिउ माने मोनसे जगाजगाव दङ कमिउनिकेसनाव दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ मोनसे आफाद बियो कोनो पलिटिकेल पार्टी नङा नन पलिटिकेल पार्टी किन्तु जों इस्यु दङ जेंना दङ जेंनाफ्रा दिनैसिम माने बोस्रांजायाखै सुस्रांजायाखै जों मिजिंथिदोंमोन जिथुनाखि रुलिं गभर्नमेन्ट दङ इउपिपिएल सरकार दङ बिथांमोना मोनसे गुरुत्व लानानै खामानिफोरखौ मावगोन होननानै किन्तु दिनै जितु नुनो मोनबाय 10% खामानि जायाखै गतिके गासै इस्युफोरखौ डिसिसनफोरखौ पलिटिकेल मेकानिजमाव लानाय जायो जोंनि बर'फोरनि इस्युफोरखौ बांसिन क'क्राझाराव लानाय जायो अल आसामनि होनब्ला जों दिसपुराव लानाय जायो अल इण्डियानि जेसेबां माने सावरायनांगौ मानांगौ बेखौ पार्लियामेन्टआव सावरायनाय जायो गतिके जोंनि इस्युफोरखौ लानानै जोंनि एक्स एनडिपिनिफ्राय डेपुटि चिफ दं इएम दङ जोंनि माने एनसिएलए दङब्लाबो एमएलए दङब्लाबो
दिनैसिम एसेम्ब्लियाव माबायाव बेबायदि पुटआप खालामनानै बेफोर जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय बेबायदि स्ट्रंलि भइस होनाय बा माबा मोनसे डिसिसन लानाय जों नुवाखै बेनिखायनो जों अपसनखौ नागिरथारनांगोन जों गासैनिबो दरखौ जों नक खालामना नायगोन जों इपिपिएलनियावबो जों नक खालामगोन जों बिपिएलनियावबो नक खालामना नायदों बिसोरनि दरा जुदि जोंनि थाखाय बन्धब्ला जों गुबुन अपसनखौथ' जों नागिरथारनांगोन गतिके नेक्स्ट इलेक्शनाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि बे मोनसे ब्रेन बे ब्रेनैनो थागोन जोंनि ब्रेनखौ खुनु मोनसे पार्टिजों जों कलाबरेसन खालामनानै डाइल्युट खालामनानै जों फोजोबनो थाङा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि इउनाइटेड फराम अफ एक्स बेनो थागोन जायफ्रा जोंनि सोद्रोमाफ्रा हयथ' इलेक्शनाव बाहागो लानो नागिरगोन बिथांमोननि खोथाया आलादा जागोन खिन्थु जों बबेबा मोनसे पार्टिजों जाय पार्टिया जोंनि सुखु दुखुनि सोमोन्दै माने सिन्था खालामगोन जोंनि दुखुनि सहभागी जागोन जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय एक नम्बराव जोंनि मुख्लं नखरफोरनि जितु मोननो गोनां एसग्रेसिया बेफोरखौ जों मोनजोबनांगौ साख्रि बाख्रि मोननांगौ जोंनि केडारफोरनि जितु रिहेबिलिटेसन पुनर संस्थापन बेखौ जों मोनजोबनांगोन माबा मोनसे संस्थापननि बेबस्थाखौ जोंनो होनांगोन जोंनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारिया दिनैसिम जेलाव दङ बिथांखौ जेलावथ' नङा मोनसे सेलाव दोननाय जादों सेल जेलनि भितराव आरो सेल थायो जाय जेल जादों जेलनि भितराव सेल जाजादों बिथाङासो मिथिगौ बे दुखु जालाया बेसेबां आरो बिथांनि दिनै अबस्थाखौ नायनानै जों माने जोबोद दुखुनांथाव गतिके बिथांनि बे मोनसे इस्यु दङ जोंनि खाथि खाला हादरफोराव जोंनि खाथि खालानि स्टेटफोराव जोंनि सोद्रोमाफोर दङ जेलाव दङ जोंनि केसफ्रा उइथड्र जानाङामोन दिनै केसफ्रा उइथड्र जाजोबाखै बेखौ जोंनि गोबां माने जेंना दङ इस्यु दङ बे इस्युफोरखौ लानानै जाय पार्टिया जोंजों माने कन्डिशनफोर मिलायलायगोन जोंजों माने एकमत जागोन खोथा होगोन जोंजों मोनसे एग्रिमेन्टआव फैगोन बे पार्टिखौ जों हेल्प खालामगोन मदद होगोन आरो बिथांमोनजों जों इलेक्शनावबो जोंनि जायफोरा इच्छुक केन्डिडेट्स बाहागो लायोब्ला बेखौ जों माने बेयाव बाहागो लानो थाखाय जों हगारनो हागोन बे न'खरनिफ्राय ओंखारलांनाया बहा थाहैयामोन थाहैदों आरो फरायनो थाखाय मोजां जादों होमबाबो बिनि गोसोआ गोथौमोन मोजाङै जादों ओमफ्राय गोसोआ गोथौमोन बहा थाहैखो आंथ' बे समाव उन्दै लाखांनाय महर बारा मिथिनो मोनाखै गंसे गामाव दसे थाहैदों फरायनो थाखाय बहा थाहैखो दिल्लीयाव थाहैखो ना मा थाहैखो लोमजानायावबो लायनो थांबाय लोमजानायावबो थांनो मोनाखिसै दाबो थांबाय दा हनै आंनि फिसा हौवा सासेया उन्दैयाव पेरालाइसिस जानानै थाबाय मा जाखो दा बिनि थाखायबो मा खस्थ' आं लायदो न'आव जेरैखि जानानै थैदोआ होननानै बुंबाबो थांनो हायाखै हगाराखै आंनि बिबोनांखौ दिल्लीनिफ्राय दा बेनिफ्राय फरायनायावबो मोजां फरायदों ओमफ्राय बिदा होनदोंमोन दाथां बे लाइनाव दाथां होननानै नों मा मिथिगौ जाम्बा आं जेरैखि सालाया होननानै बे बुंदों आं बाराखौ आं बुंनो हाला आफाफोर मा खालामनो बेयो बिदिनो बुंनानै ओंखारलांदों ओमफ्राय सम लानानै बिदिनो नै बिबोनां कमिलाखौ लाबो बेयो सिख्ला जिबनाव फैनानै बियो बे साजायनायखौ गाराखै मोनसे मुरथि लाबोदों आरो कृष्ण मुरथि बेसेबा गिदिर बे गाथ्राखै प्रमिला दा दिनैसिम प्रमिलाया न' लुनानै होफैनो हाबाय दा बेनो दासिमबो फैगासिनो दं बानायनायावबो बानायदों सम फैयो हारसाफोर मटरानो बुंजोबफैयो दा मा खालामनो आं बारा मिथिनो रोंला
미칠까지 안에 오늘 비에 오서 당난 사이든 호라이는 탁하지. 내가 끝이 그 동문은 그래 사그리야 보면 내 사그리 고개 나야 그 기다바지시나 하나님 분들만 다랑 내가지 그 너무 옹 답이 되는 데는 답이야 그 악마분 내는 겁니다. 동네는 제빠야 앙바람이 시는 많이 거야. 다 위에 그 시로 갑칸난에 비마 사시동은 앙합이 큰데 가니 그리고 솜솜 나중에 다비에 포테마 오래 가지자던지에 리링어 아야트가 그래 또 값싸다면은 런자 피생 까까까까까안봐 합대도 가야만해 비자 그 마비리는 그 안고 터시 나니 그 할 건데 나비 비만 당등은 나비 비 포테만에 비만 되게 비만 되네 그 위에 기사고라고 그좀 한 이네 다만 사람네 이게 내 라이 그게 삼브레 삼바 다 그게 도사도서야 인사이 뭐고 그게 인사이 비자고라이랑을 앙제로 피상하는 다는자 앙제지 사바야 는다는 자 나는 분들 앙다는 지름 라비니 그래 그라 살로 꾸는 만시야